बाक्सा जिल्लानि सापागुरि दखरा दुलाराय बरा फरायसा आफादा गंसे करोना पजिटिव जानाय नखरखौ हेफाजाब होदों। 7 जुलाइ खालार बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय सापागुरि कक्लाबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्लानिनो मसलपुर महकुमानि बेन्दोंआव थानाय जाराबारि गेरुवापारा गामिनि बिनोद बसुमतारीनि नखरखौ थोजासे नङाब्लाबो जेसेबां हायो एसेबां हेफाजाब होफैनायखौ नुनो मोनदों। मख'नो गोनांदि बिनोद बसुमतारीनि बिहामजो मुस्रिमा बिबि बसुमतारीया थांनाय 2 जुलाइ 2021 इं खालार खालि करोना आनजाद नायजादोंमोन। करोना आनजाद नायजाखांनायनि उनाव पजिटिव मोननाय जादोंमोन। बेनिखायनो गामिनिजों लोगोसे सावस्रि बिफाना करोना पजिटिव मोननायखाय न'आवनो क्वारेन्टाइन थानो खावलायनाय लेखा बिनोद बसुमतारीनि नखरा न'आवनो हम क्वारेन्टाइन जानानै थायो। जाथायखौ मोनथिनाय लोगो लोगोनो सापागुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गामियारि हाजिरा खामला मावना जाग्रा रां रुफानि गोनांथिजों बुंफबनो हागौ आरो हम क्वारेन्टाइनाव थानायखाय जानाय आदारनि गोनांथि जानो हागौ होननानै सापागुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हानजाया थांनानै बिनोद बसुमतारीनि नखरनो जामुनि अनसुंथाइ होयो। लोगोसेनो करोना भाइरासनि नेमखान्थि बायदियै जानथायारि गोजान थानानै फरायसा आफाद आरो बिनोद बसुमतारीनि नखरजों सावरायलायो। बिनोद बसुमतारीनि नखरा गोजोननाय मोननाय फोरमायनायजों लोगोसे सापागुरि कक्लाबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावहरो। सापागुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जुबराज बसुमतारीया खौरांगिरिनि गेजेरजों बयखौबो बे करोना जिउसानिफ्राय सांग्रांथि थानो थाखाय खावलायदों। लोगोसे करोना जिउसानिफ्राय बारग'नो बयखौबो करोनानि बिजि लाजानो खावलायहरदों। बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोननि थाखाय दा जोंनि सेराव एक्सक्लुसिभ भिडिअ' दङ। बे एक्सक्लुसिभ भिडिअ'खौ नोंथांमोननो जों दिन्थिनो लाबाय। बिथांमोननि जि दुखुथिया नखरनि खौरां बेखौ खौरांखौ मोननानै जोङो दखरा आफादनिफ्राय जोङो एसे माइरं दालि थाव आलु जोङो दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै होफैदों। आरो बेजों लोगोसे नैबेखौबो मुंख'नांगोन बे खौरांखौ जोङो मानास मावजिगिन रिक्रुटिं ससाइटिखौबो जोङो खौरांखौ बिथांमोननोबो होदोंमोन आरो लोगो लोगो बिथांमोनाबो गोजोननायजों दुखुथिया नखरनिसिम 25 किल' माइरं जोंनो हरफादों। दा बिथांमोननिसिमबो आङो मानास मावजिगिन रिक्रुटिं ससाइटिनिसिमबो आं साबायखर बावदों। दा जियानो जाया मानो नैबे नखरा जेन मोजां मोनसे अबस्थायाव फैफिनो। बेरामि बिबि बसुमतारी बिथांनि देहायाबो थाबैनो रैखाथियै मोनसे मोजां देहा गोग्गो देहासिम सफैफिननो हायो बेखौ आङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। गिबियावनो बड'लेण्ड खौरां आरो टाइम 8 बड' निउस चेनेलनिसिम जों सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। जोङो सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दखरानि बेन्दोंआवनो गोग्लैनाय जाराबारि आरखरा बेवहाय थांनाय 2 जुनाव सासे आइजोखौ करोना टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेवहाय बिथांनि देहायाव करोना पजिटिभ रिजाल्ट ओंखारदों होननानै जोंनो जोंनि दालाइसा आफादनि दैदेनगिरिफ्रा खौरां हरदों। दा बे लेखायैनो बै नखरा माखासे क्वारेन्टाइन बा हम क्वारेन्टाइन बे नखरखौ खालामना दोननो थाखाय नखराव माखासे आदारनि जेंनायाव गोग्लैदों होननानै जोङो खौरां मोन्दोंमोन। दा बेनिखायनो सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि जि दुखुथिया नखरनि खौरां बेखौ खौरांखौ मोननानै जोङो दखरा आफादनिफ्राय जोङो एसे माइरं दालि थाव आलु जोङो दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै होफैदों। आरो बेजों लोगोसे नैबेखौबो मुंख'नांगोन बे खौरांखौ जोङो
मानास मावजिगिन्द्रि रेक्ट'रियाम ससाइटिखौबो जोङो खौरांखौ बिथांमोननोबो होदोंमोन आरो लोगो लोगो बिथांमोनाबो गोजोननायजों दुखुथिया न'खरनिसिम 25 किल' माइरं जोंनो हरफादों। दा बिथांमोननिसिमबो आङो मानास मावजिगिन्द्रि रेक्ट'रियाम ससाइटिनिसिमबो आं साबायखर बावदों। दा जियानो जाया मानो नैबे न'खरा जेन मोजां मोनसे अबस्थायाव फैफिनो। बेरामि बिबि बसुमतारी बिथांनि देहायाबो थाबैनो रैखाथियै मोनसे मोजां देहा गोग्गो देहासिम सफैफिननो हायो बेखौ आङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। आङो नैबेखौबो बुंखानो सानदों जोङो महामारि कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नांगौब्ला जोङो गावबा गावबो सांग्राङै थानांगोन आरो सोरखारा फोसावनाय जि नेमखान्थिफोर बेखौ जों बयबो मानिना सोलिनांगोन। बेजों लोगोसे नै दा बे समाव सोलिबाय थानाय जि कर'नानि भेक्सिन बे भेक्सिनखौबो आङो बयखौबो लानो थाखाय नोंथांमोननि बे नैबे निउस चेनेलनि गेजेरजों सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायहरबाय। गोजोन्थों।